자, खुलुमनाय जासिग्रोबाय गिबियावनो नायगिरि बिथांमोननिसिम जों दाखालि नांगोल जांख्राथ' जाखांबाय बिनिफ्राय दा माइया सोमखांजोब्बायबो आरो दा सोमखांनायजों लोगोसे माने हाग्रायाबो साग्लोबनो हमदों हायाबो राबोयो जे हायफिननांगौ जादों हाखौ गुरै खालामनांगौ दा बेवहाय जोङो हाबाफारिखौ मावफुंनांसै बे 7 बिगासो बे गायखांनाय हायाव बा सोमखांबोनाय माइया हा फुरुंफिननाय हाबाफारि जादों बे हाबाफारिखौ जोङो मावफुंनो थाखाय आगान सुरबाय नायलांबाय थादो हाथियारखौ जोंनि जे हा फुरुंग्रा हाथियार नायलाय एखे बिराद गोबौ बियो माने गोनांथि बायदि साजायनानै लानाय जादों बेखौ गं मोननै बेजों आराम हायगोन दा हायग्रा हायनायाव खोन्थागोन बे हेन्डेल जाहैबाय एसे गोलाव लादों आरो निउ मडेल निउ टेकनिक बेफोरखौ न'आवनो बानायनो हायो बेफोरखौ गोनां गैया मालायनाव थांनो फेदेबबाय दाइजों बास ओमफ्राय बेखौ एसे मानजिनानै लाबाय आरो जोब्बायबो जेबो मालायनाव थांनांगौ गैया बेनिफ्राय दा हायदोल' आरो अके जाबायथ' बोलो जागोन दै खामानि मावनाया बोलोआबो बारायनो हागौ देनां दाब्लिउ थांसै बरिया इया जों माने फोरोंनानै लाखाबाय जिमनिफ्राय साबसिन जिमनिफ्राय खामानि मावलांनांगौलै लोगोफोर ओरैनो थानाङा दुब्लिफ्राव माइ गायदोंब्ला खदाला मालायनिबाबो गायहै ओरैनो थानाङा दैज्लांनि समाव आबादखौ मावनांगौ मोजांनो नैबे दैयाव साबसिन जाबावगोन दैयाव सारनाय मारिबाय जालांसै सामसु सारनायाबो मारिनायाबो सेंग्राफोरनि दं आबाद मावग्रानि दं खारनायनि दं माबेखौ मारिनो आबादारिनिसो मारिनांगोन बल जोनायना बिदि नङा दे सारनाय मारिनाया बल जोनायना माने ओरै लानानै गासिबो खना टेकफोरजोंनावसो मालाबा खोन्थाहरगोन आङो रेसलिंआव माबायदि सोरना माइया गायखांखो कमेन्ट हरदो लाइनाव दोननो गोर जाबाय माइया नै बेबायदि खालामोबा दैफ्रा सिङाव हाबलांनो खाबु मोनो आरो हासाराबो हाबलाङो आरो लोगोसे रोदा फुरुंनाय जायो आरो बेजोंनो फांसे बिफाङा थांनोब्ला सिङाव बार हाबथारनांगौ रोदानोबो बारनांगौ बास बेबायदि हायनांगौ आरोना रोदा फुरुंना होनांगौ एसे मोनफ्रोमबो आबाद दंबावो दाना जोङो मोनसे बुस्थु जानोसै मेंबाय नालाय बिराद लासै खोन्थानोसै बेखौबो मा जिराद बियो ओरै दावहा नांजाबावसो बे ग्याव थास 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 अके ओरैहाय दावहा नांजाबावो बाय अके बायबाय नालाय मोनजासिगोन खोनसेखौ नाया नै मा जिनिस मोनथाय बेयो र' सनालु फिथाइ माने मा गुन दं मोनथिया उन्दैयाव जायोमोन दा बिफाङा बोरैबा खाथियाव दंफ्लाङो दङ माइ खना गायग्रा खाथियावनो दङ फांसे अके मारै जाबावलायखोलै बेखौ दाथ' जेननो बायो मानसिफोरा नै माथो बायनोसै सामस गैयाना सामस बानायनांगोन आयै सामसालाय गोसोमसो बा सामस जानांसिगोनलै गोथाव ना हाबाब मेथाइ लगायखानाय वाव बरिया दे लोगोफोर जानो गोथावथार सोर जाफेरखो बे सनालु फिथाइखौलाय जाफेराखै रावबो बिराद गोथाव दे सामसजों नांगौमोन नामा वाव ओइ लोगोफोर खाथियाव नायदो गोसोम
नै माबायदि नुदों गोसोमसोमथार wah kamu udah nggak terang musuh mana kak ekspor bisa masuk थागोन मा मा दं बेफोरखौ आयुर्वेदिकनि मानसिफ्रासो मिथिगोनलै बेयावथ' जाग्रासो बेबो जानो जायोसै नामा राव होगासिनो बिथाङाबो गोथाव जानोबा लांफै जोंनाव मेरला दङ फिथाइया जिरगासिनो दङ wah जोबथारसै एसेल'थारसै oke आच्छा जोब्बाय दिनै दिनैनि थाखाय बास इतना ही होननांसिगोन अके जा भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला कमेन्ट हरनो दाबाव दै आरो जायफोर गोदान बिसोरो साबस्क्राइब खालामनो दाबाव बेखिनि आंनि रिकुवेस्ट अके अब्ला नेक्स्ट भिडिअनि थाखाय नायलांदोलाय नेक्स्टआव माखौ होनाय जायो गोबां हाबाफारि दंबावो बे माइ जोथोन लानायावनो अके बाय बाय